जोंनि बे रामदेव एरिया स्कुलनि नामा जाहैबाय डिवाइन मार्सि इंलिश स्कुल। दिनै जोङो गोबां समनि सिगां जोङो बे स्कुलखौ रामदेव एरिया हिसाबै गथ' गथायखौ फोरोंलांनो थाखाय जोंनो रायलायलायनायनि गेजेरजों बे स्कुलखौ जों गायसनहोनाय जादोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै नैबे 2022 सन दिनै खय थारिख 11 थारिख बिनि गेजेराव दाखालि जानुवारि मासनि गेजेरनिफ्राय मोनसे बेले बेजे जों खोनानो मोन्दों आरो बे खोनानाय हिसाबै जों थुजान्थ लायै लायै दिनै जोङो स्रायै जोङो मिथिनो मोनबाय जे नैबे डिवाइन मार्सि इंलिश स्कुलनि जायआ प्रिन्सिपाल बाबुआ सासे उन्दैसा गथ'जों जे मोनसे रेप केस हिसाबै दिनै जोङो धरा मोननायखाय जों दिनैसो स्रा मिथिनो मोनबाय आरो बेजों मिथिनायजों लोगोसेयैनो दिनै जों रायजो राजाफोर आरो लोगोसे आन्सलिक प्लास इउनिट गासैखौ लानानै थुजान्थ खालामनायनि गेजेरजों लोगोसे जों मोननायलाय बिनि गेजेरावनो जों दिनै प्रसासनखौ हांख्रायहरनानै दिनै नैबे बिथांनि बे रेप केसखौ सरकार तरफनिफ्राय मा डिसिसन लायो लाया बेखौ जों दिनै बे प्रिन्सिपाल बाबुखौ जों पुलिसनि आखायाव गथायहरनाय जाबाय। बैसोआथ' नुनायाव 7 बोसोरसिमल' जादों। बिनि गेजेरावनो साबेसे गथ'खौ रेप खालामनाय प्रिन्सिपालालाय? 4सिमनिखौथ' सिगांनिफ्राय जों उल्लेख मोनाखैमोनब्लाबो दिनै सिमावसो जों नैबे सासे गथ'नि दारै जोङो दिनैसो खोनानो मोन्दों आरो जे सिगांबो बेबादिनो बेबहार खालामबोना दङमोन होननानै जों सिगां मिथिबोआखैमोन, रावबो रायजोफ्राबो खोनाफेराखैमोन। नाथाय दिनै नैबे सासे 7 बोसोरनि गथ'खौ माने रियेल घटनाखौ मोननायजों लोगोसेसो दिनै जों मिथिनो मोनबाय 7सिम गथ'खौ बेबादिनो सिगांबो खालामबोदों होननानै।